गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आङो थेंक इउ होबाय। दिनै आङो नभेम्बर 1 तारिखनिफ्राय जोंहा मोनसे बुथ कमिटि दानाय मेल जादों आरो दाजेननाय जों जाहारबारिनिफ्राय सुरु खालामदों। बेनिफ्राय दायै दिनै जोङो दालुगिरि प्राइमारिसिम सफैबाय। दा बे बेलासिम आङो बेखौनो बुंनो लुगैयो, मोनफ्रोमबो प्राइमारियाव दलै नोगोरै जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा महिलाफोरनिफ्रायनो बुं बा हौवाफोरनिफ्राय बुं गासिबो इयुथ गासिबो सेंग्रा सिख्ला दलै नोगोरै ओंखारनानै जोंनि मेलाव नुजाफैदों आरो जोंनि बे बुथ कमिटि दानाय मेलखौ जाफुंसार खालामफैदों। आं नैबेखौ नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै आं मिथिहरबावनो लुगैदों जे आंखौ 2021 नभेम्बर 5निफ्राय आंखौ श्रीजुत सार हाग्रामा महिलारियाव आंनो दायथ' होदों बनगाव समस्तिखौ नायनो थाखाय। बे दिननिफ्राय आं नायबोयै दिनैसिम जोबोद शक्तिशालि एबा जोबोद मोजां सापर्ट जोंनि बिपिएफ दोलोखौ हाग्रामा सार दैदेननाय दोलोखौ रायजो राजाफ्रा गोख्रों सापर्ट होबोगासिनो दङ। आरो आं दिनै नुनायाव आवगायनि थांनाय 2015 बा बिनि जाबादि सापर्ट मोन्दोंमोन, बेनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआ दिनै 2020नि उनावहाय 21नि उनाव जाबादि साबसिन आंनि मोनदांनायाव अनेक साबसिन बा अनेक मोजांसिन आरो आंनि मोननायाव दा। आंथ' बेखौ दानो आंनि थाखाय बे माबा नङा, बुंनांगौ बाथ्रा नङा। आं खामानि मावलांनो फैदों, खामानि मावनो आंनो दायथ' होदों, सारा आंनो दायथ' होदों। गतिके आं बिपिएफ दोलो जानानै आङो स्ट्रंलि खामानि मावलांगोन। आरो बिनि उनाव टिकेट मोननाया 2025आवसो जोंहा जोंनि सारमोना बा जोंनि हाग्रामा सारा बेखौ गाव डिसिसन लागोन। खिन्थु आं खामानि मावलांगोन, आं मोजां खामानि मावलांगोन बिपिएफ दोलो जानानै आरो जोबोद रायजो राजाखौ लानानै जोंनि जत्थ' जनजाथि दं जोंनि बनगाव समस्तियाव आङो साफ्रोमजोंबो आखाइ हमै हमै गोदोना हमै आं खामानिखौ मावलांगोन बिपिएफ दोलो जानानै। आङो बिराद बेनि माबाखौ बिराद माने लाजिनोसो ओंखारो आङो बुंफिननो बा रिप्लाय होनो। माने सासे नेता बिथाङा मोनसे जोंनि बर'निनो मोनसे आफादनिफ्राय फैनानै बिथाङा सासे बै आफादावबो बे नेतामोन। बे बिथाङा दिनै फैनानै मोजाङै फैबाय 2020आव बिथांमोना एग्रिमेन्ट खालामफैबाय, सुक्ति जानानै फैबाय, बयबो मोनसे फ्रि जाफैबाय। दा जानायाव बिथाङा दिनै नेता जाफैबाय मोनसे दोलोनि, जेनेबा इउपिपिएल दोलोनि नेता जाफैनाय बिथाङा दिनै इएम जाफैलायबाय। बेबायदि नेताफोरनि खुगानिफ्राय मोनसे डिसिप्लिन गैयै, मोनसे अनेस्ट नङै बाथ्राफोर बुङोब्ला जोबोद लासिं सिं जायो आरो बेफोरबायदिया जोंनि बर'नि गेजेरावबाबो जोंनि बर'नि लिडारफ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ मालाबाबो बुंनो नाङा। जे जिनिसा माने पाब्लिकनि गेजेराव मोनसे गाज्रि इमेज गोग्लैयो बा मोजां सानथावथाव नङा आरो। मानो होनबा जोंनि बिपिएफ दोलोनि नेताफोर जोंनि सारमोना मालाबाबो बेफोरबायदि रिप्लाय बेफोरबायदि नोंसोरथ' दिनै अनेक मिथिं दावथिनाव जोंनि सारमोनाव सोङो, मालाबा बेबायदि असिलियास बाथ्रा बुंनाय नुयो नामा? खुनु दिनथ' नोंसोर नुफेराखै। दा बे थिग नङा आरो बे आं बेखौ लासिं सिं मोनो आरो बे जुक्ति जाया सासे नेतानिफ्राय बेबायदि बाथ्रा ओंखारनाया मोजां नङा। जायखिया बिदि जानो नाङा, आं बेखौसो बुंगोन आरो। बिपिएफनि अनगायै खुनु दोलोआ फेक्टर नङा। इउपिपिएलनि थासारिखौ आङो मा बुंनो, जेनेबा बिथांमोनाथ' सरखार जानानै दिनैसिम जोंनि बनगाव ब्लकआवहाय मोनसे स्थायि अफिसानो गैया बिस्रा। बे थानो थाखाय रायलायनो थाखाय बहा दङ? आङो माने नुवाखै आरो बिसोर जे मोनसे बहाबा थानो थाखाय स्थायि रायलायनो थाखाय मोजां अफिस जायगाखौ नुवाखै आं। खुनु फेक्टर नङा जोंनि बनगाव समस्तियाव, आं बेखौ खाथां बुंगोन आरो। जेबो खहा जाया। बिथाङा बिपिएफनि दोलोनिफ्राय देरहानानै बिजेपि दोलोआव थांबाय। दा बे बिथांनो भटखौ बिजेपिआ होखायाखै गोदो, बिपिएफआ आरो बिपिएफनि रायजो राजायासो होखादों। बिथाङा बाहायसो देरहादों। दिनै बिजेपिआव थांनानै बिजेपिनि रायजो राजाया साबसिन मोनगोन, बे समासो खोन्थागोन।